खुलुमबाय बयखौबो फिन खेबसेबाव आंनि चेनेलाव बरायग्रोना लाग्रोनाय थाबाय दायो नोंथांमोननि सेराव आरो मोनसे गोदान भिडिअजों फैलायबाय लोगोफोर मैया आङो माने मिथुन बर' माने सासे लोगोनाव माने थांदोंमोन आरोना बिथाङाबो सासे इउटुबार नोंथांमोना जाय मिथुन बर' बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदों नोंथांमोना मिथिगोन मिथुन बर'निनो माने फिसाजोनि माने मैया बार्थडेमोन आं मैया थांदोंमोन आरोना मैया माने बार्थडेआव लिंहरनायखाय आङो थांबाय दसे नुजाहैबाय माने आरो इन्ट्रेस्ट खालामहैबाय आरो मा बुंनो लोगोफोर ना जियानो जा लोगोफोर बिदिब्ला आं बारा गोबाव बुंबाय थाला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो स्किप खालामाजासे आरो लोगोसे भिडिअखौ जागायजेननायनि सिगां माने नोंथांमोना गोदानै फैदोंब्ला अननानै प्लिज लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर प्लिज बिदिब्ला नायलांबाय थादो ना मा बुङो Happy birthday dayo cake birthday ni oनिफ्राय cake खानो थाखाय knife दा मानसिफोरखौ नेगासिनो दं आरोना birthday happy birthday dayo बोसोरसे जाबाय बोसोरसेनि सेलिब्रेशन नै गासैबो फैजोबबाय उन्दै फंबाय बिनानावमोना दायो नै केकखौ हानो थाखाय रेडि जागासिनो ओइ आरनायला arnay labaय हेसिदि ভালকে दे लगायना हो ममखौ लगायना हो मम लागायनो नागिरबाय ममखौ लागायबाय हारसिंनो गेवबाय नै गिदिंगोन इयो गिदिंगासिनो केकखौ हाबाय
Gimana tuh? Lipsticknya sudah coba. Sudah. फिसाजोनिनो दिनै बोसोरसे जानायनि बार्थडे नै एसेबां गोदोर हायाब्लाबो माने थेवबो माब्लाबा जाखिनिखौ हायो बेखिनिखौ खालामबाय बार्थडेखौ Nih, gusto semua nih habis. Persembar, persembar lagi lah. Angkat makanya apa rambut tuh? Pesan aku nih. Iya, gila kan ya mungkin. Masih nufiri kayak nih. Seberi satu. Jalan ya. Mobil kagak gembir ya sih kok. Kau hakangbay, hakangnani dahi जों nation माने सिरेना देंगे ना मबाइल गेलेनानै मा जालांगोन हमना लाम दिनै फुरा एसे दसे इन्जय खालामबाय माने दुखु दाहानि गेजेरजोंबाबो माने दुखु दाहायाथ' बयहाबो थायो नङा होमब्ला थेवब्लाबो दिनै मिथुन लिंहरनाय बायदि फैनानै थारमाने एसेब्लाबो थारमाने मोजां मोनबाय फैनानै बिथांनि फिसाजोनि माने बार्थडेमोन बेखौ दायो नै हाखांनानै जिरायनानै दङ दायो नायलांबाय थादो आं नोंथांमोननो जाखिनिखौ हायो आं एसे दिन्थिलांबाय थानो नाजागोन इदिखौनो माइ गोबाव खालायनांगोन खनसे सेभ खालायना नायनांगोन माबाफोर थालांदों नामा माबाफोर जादों नामा माथोफोरा सोरबाफोर माबाफोर बुंदों नामा मा लांफैदोंलै मिथुन हा मा लांफैदों दद' लानो दङ दद' माने बेदर बयलार एसे लांनो फैबाय लोगोफोर एसे बेरायखाथाव फैबायबो आरो बेंरा लांहर लागौ Kira-kira apa? Nangor lagi baru. Jauh yang sedih. Fixer sih kan? Aku. Khomjane. नोंथांमोनाथ' नुबाय जानांगौ भिडिअखौ माबायदि इन्ट्रेस्ट खालामखो माबायदि माखो बेखिनियानो भिडिअआ आं बांद्राय गोलाव खालामला आं नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै लाइक शेयार खालामनानै होदो आरो नोंथांमोना अननानै कमेन्ट खालामलायदो माबायदि मा बोरै मोनखो बे भिडिअखौ आं दिनैनि थाखाय आं एसेयावनो दोनथ'बाय बिदिब्ला नोंथांमोनखौ फिन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिननो आसा जों दिनैनि थाखाय बाय बाय सी इउ